हाय लोगोफोर, आं दिनै गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय। नै लोगोफोर, आङो दा नोंथांमोना नै पटल बिलाइ आलु ओंख्रि ओमफ्राय नै ना फ्राय संनायखौनो एसे दिन्थिनोसै। मोजां मोनोबा जोबजासिम नायदोलाय। नै आङो दा आलु हाग्रोदों, पटल बिलाइ आलु लाब्रा संनो नागिरदों आरो लोगोफोर। पटल बिलाइखौ फिसा फिसा हाजोबनोसै आङो लोगोफोर। सुनानै लाखाबाय मोजांनो सायख'नानै। आं भिडिअखौ दिनै एसे सोरबाफोर गोदानै नायसनोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो ओमफ्राय जोबजासिम नायलांदो आरो लोगोफोर। नोंथांमोना ओंखाम ओंख्रि संनायखौनो एसे स्राय दिन्थिलांनोसैलाय आङो दिनैहाय। दिनैलाय बिदिनोसै सानफ्रामबो संनाय माबा माबि खामानि मावनाय। नोंथांमोना बायाबा नायलांबाय थादो सानफ्रामबो। हागासिनो बिराद गोराथार। फानबारि बाजारनि लोगोफोर बियो। पटल बिलाइया फानबारि बाजारनिफ्राय लाबोनाय। लोगोफोरनि आंहा अर जरायबाय, ओंख्रि संसै एबार। पटल बिलाइ आलु, पटल बिलाइ आलुखौ संग्रोगोन आङो। आराम हानानै लाबाय आं फिसा फिसा। लोगोफोर, आंना थावा दुंबाय। नै आंना सामब्राम एवथ्रमनाया जाबाय। पटल बिलाइखौ संग्रोदो आं। लोगोफोर, आंहा पटल बिलाइ एवथ्रमनाय जाबाय आरो आङो दै होनोसै। दै होगानाय जाबाय। मोनबाय थादोंसै। लोगोफोर, आङो पटल बिलाइयाव दै होनानै दोनबाय आरो नै दानिया ना फ्राय एवनोसै। थाव दुंबाय। ना फ्राय एवदों लोगोफोर। नाया रौजों बाटार ओमफ्राय नै खावै मानै माथाम दं। हालदै लगायनानै लाखाबाय आङो। लोगोफोर संगासिनो आंहा। गुन्दै नाफ्राय एवगासिनो। बिदिनो पटल बिलाइ आलु। बेखौसो आराम जिराय जिराय संदों आङो लोगोफोर। दै गोनां। लकेल ना लकेल न'नि फुख्रिनि एवबासो मोनबाय। एवबासो एवखांबाय आरो एवजासे दोनबावो। पटल बिलाइ आलुआ रुइबाय आरो लोगोफोर। बेहा मोनबायानो पटल बिलाइया। बेखौ फार्स्ट संग्रोदोंमोन नालाय। बेहा मोनबाय। बेखौ
खांनोसै लोगोफोरनि आंना नायनो जोब्बाय नै एवखांजोब्बाय आङो लोगोफोर नै आंहा दा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै पटल बिलाइ आलु नै ना फ्रायसो नै फिसालाजों नोंस्रा गुमैजों ओरैजाय जाबाय नै लोगोफोर जोंहा नै दे स्रिया जाद' नै हायफोर स्रिया ओंखाम जाबाय जोंहा दे जाद' मा लोगोफोर आंहा दालि लामखांबाय मैयानो लामखानायमोन आरो दाख्लै मारा होबाय थानाया नै मैयानिफ्राय लामदों बेयो मुसुर दालि बेयो दालि गिदिर केसारि थिंबो मुसुर एसे माखासे फोसाबनांगौ दंबावो आरो बैथिं हालदै लामदों लामखांजोब्बाय लोगोफोर मैयानो लामखानायसोमोन लोगोफोर नै दाख्लै मारा होनायखौ फोसाबखांनानै लामस्रोजोब्बाय आरो एसे रानबाथाय सोनानै दोनजोबनोसै माखासे फोसाबबावनांगौ दङ बैथिं हालदै लामदों लामखांबाथाय रानबाथाय सोनानै दोनजोबनोसै आरो माखासे फोसाबबावनांगौ दङ लामखांजोब्बाय आंहा बैसागोनि जुमायबो संदोंहाय लोगोफोर आंहा दिनैहाय र' दैया दुंखो ना माखो एसे नायहैसै आङो नै दालिखौ लामखांबाय आरो जुमायबो जानदों मुसुर हालदैया रानबाय नै रानहांदों खाव खाव होनबाय लोगोफोर जुमाय संनायखौ नायनोसै र' दैया दुंखोना दुंदा नै बार नागिरबावनांगौ आरो फोसाबबावनांगौ बै बस्थासेखौ लोगोफोर फोसाबनो सोलाबाखै लोगोफोर जुमायनिबो दै जाननानै दोनदों आङो बैसागोनि जुमाय संदों र' दुंखोना माखो दैया गोदौखोना माखो गोदौबायानो माइरं होसनजासिगोन लोगोफोर एंखुर आरो दाख्लै माइरं जावनायनि ओमफ्राय एसे माइरं मोजांखौबो होफानोसै आरो माइरं गिदिरखौबो एंखुरा एसे खम जागोन नालाय नै दैया दुंबाय लोगोफोर आङो माइरं होसनसै दैया गोदौबाय लोगोफोर माइरं होसनसै आङो नै माइरं होसनसै एबार नैबे एंखुर ओमफ्राय नैबे सेन्ट्रेलनि माइरं आरो नै आङो सुबाय दहायनो सुनानै दोनखादों नै दैया गसरबाय होसननोसै सेन्ट्रेलनिखौ सुवाबा होजायाना मुलि एरि होनायसो पाउदार जि दङ ओंखायनो रोसिफोरबो लोंनाय जायो नालाय ओंखायनो आङो मोजां सुयो आरो माइरंखौ साफा सुग्रोखायो ओमफ्रायसो सङो सिङाव गिदिरखौ होग्रोबाय एंखुरखौ सिङाव होबाथाय सिथाब नालाय माइरं होसनबाय लोगोफोर एंखुरखौ होनसै एंखुरखौ सायाव होयो लोगोफोर जुमाया मोनबाय आरो दै रानजोब्बाय आराम मोनबाय नै दा बेलासि बेलासि एरननोसै सोरोमथथोंसै दसे सोरोम होबावनोसै आरो लोगोफोर बैसागोनि जुमाय संनाया आंना